बयखौबो खुलुमहर गासैबो नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव बरायहरबाय। बेलासिबाय नै बोथोरा बिराद मोजांनो। बेलासि समखौ लानानै एसे बायहेरायाव ओंखारलांनोसै। जों दा ओंखारबाय रेडि जाबाय ओमफ्राय दा थांनोसै आरो मोनाबाबो। दा नोंसोरबो आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा नायलांफाबाय थादो। जों दा ओंखारबाय। लोगोफोर जों दा मोनानानैसो शपिं खालामनो थांनो नागिरबाय। ओमफ्राय बेलासियावसो टाइम मोनबाय नालाय ओमफ्राय दा नै ओंखारैनो माने मोनालायबाय आरो। अब्लाबो थांनोसै। जों दा सामारनि थाखाय एसे शपिं खालामनो नागिरदों। ओमफ्राय दा नोंथांमोनहाबो भिडिअखौ नायलांफाबाय थादो। हास्लाबैयाव हास्लाबै हाखु दाखु जानायाव नै सोरबा गारिखौ दोनथेबावबायसो। दासो ओंखारजेनबाय लोगोफोर। दा नोंसोर मोनानिखौसो होनाय जासिगोनलाय। जेरावखि ओंखारा मोनाबिलिल' जाबाय थायो। उजान बाजार मोनबाय जों दा। बेयाव हास्लाबि गारिबो होथेजायो आरो थावबो गैबावासो। थाव सोनो नागिरबाय जों दा। दा जोङो भाङाघर मोनबाय ओमफ्राय नैबाव नै बिग बाजारा स्मार्ट बाजारसो जागुलायबाय। मालायफ्रा सानाव शपिं खालामोबा आंना मोनाल' जाबाय थायो। सोलाबासै दिनै सानाव दा ओंखायनो मोनायावनो ओंखारबाय। मोनायावनो मोजांबो मोनग्रा जालायलांबाय। नायदो लोगोफोर बिराद जाम। जेरावखि ओंखारा जामाव फसायनायल'। लाभ सिटि सेन्टार। बै न'खौ आङो जाहाज न' होनोमोन। ओमफ्राय NRL नि आरो जाहाज बायदि नालाय ओंखायनो जाहाज। आं शपिं मलसो खुलिगोन सानदोंमोन बेखौ जेब्लानाखि लुयो। जों दा पार्किंआव हाबबाय ओमफ्राय ओरैबायदि खस्थ' आं दा नोंसोरनो देखायलांबाय थासिगोन दे। नै लोगोफोर पार्किंआ बेबायदि अबस्था। बहुद जाम जायो बेबायदि। लोगोफोर जों जामावनो 10 मिनिट नेनांलायबाय। ओरैबायदि जाम जायो माने पार्किंआवबो जाम जायो। एखमबा स्र' जायो आरो थाबैनो मोनो। बे दा नेगासिनो नै लाइन बाय लाइन। जों दा सिङाव हाबफैबाय। ओरैबायदि मानसि दिनै। दा भेकेसन टाइमबो नालाय ओमफ्राय बयबो बेरायफैनाय जायो। गथ'फोरखौ लाबोनाय जायो ओंखायनो भिर जायो आरो। जामाव फुरा फसिनानै ओंखामसो ओंख्रिगोरबाय। ओमफ्राय फार्स्ट जों जाहैग्रोनोसैसो। ओमफ्राय जों दा खेबसेनि बुस्थु जानो नागिरबाय। बार्गार ओमफ्राय क्रिप्सि चिकेन लाबाय ओमफ्राय लाइम सदा लाबाय आरो। होखाबाय जानाया मागा मुगानो। जाखांनानै दा ओमफ्राय शपिं खालामनो स्टार्ट खालामजेनबाय। ओमफ्राय बिराद मोजां आरो बुस्थुआ नुबाथाय लाजोबनो लुगैयो। नाथाय फैसायासो ना अबेनिफ्राय मोननो। नांला जों दा मिनि स'आव फैबाय। माबा मोनसे लानो नागिरदों आरो। नों बासिदो दे। बेखौ लानोसै।
लादों पेंगुइनखौनो लादों माबाया दा लानांगौखौ लाबाय मा लानांगौ आर्जेन्ट बुस्थुखौ लागोनाय जाबाय आरो ओमफ्राय टाइमाबो बिराद बारा जाबाय नालाय 9:30 बन्द' खालामजोबनो नागिरो ओमफ्राय दा जों शपिं खालामखांबाय ओमफ्राय लास्ट दाना आंनि हासबेन्डआबो शपिं खालामनो नागिरबाय आरो बेहाबो लाथोंसै लायो सिम्पोल लोगोफोर आं शपिं खालामनाया मोनफैबाय दा ओमफ्राय आं दा मा लाबोदों बेखौनो शेयार खालामनोसै एसे ओमफ्राय नैबेनो जादों पेंगुइन नैबेयो मिनि श'निफ्राय लाबोदों आरो ओमफ्राय बे पेंगुइन ओमफ्राय नैबे टेडी बेबो मिनि श' ओमफ्राय नैबेयो जास्ट ओरैनो डेक'रेसननि थाखाय स्टिकार वाल स्टिकार नैबेयो ओमफ्राय बेबो ओरैनो माबा आलायग्रा आरो बे ओमफ्राय हेंगार डेलि इउसाव नांगौ बयनोबो बे ओमफ्राय नैबेबो बे एखेयानो आलायग्रा हेंगिं ओमफ्राय बेयो मोनसेया जखिनि बे आंनिबो माबानि हासबेन्डनि गस्ला नैबे बे मोनसे ओमफ्राय नैबे माबा आंनि बियो जखि ओमफ्राय नैबे हासबेन्डनि बियो ओमफ्राय मोनसे डरमेट आंनि माखासे बुस्थुखौ आं लाबोजोबनो मोनासै माने टाइमाबो बांद्राय थांबाय नालाय होथ'बायबो ओमफ्राय मिथिखागौ सिटि सेन्टाराव थांबा देरि जाखायो होननानै बेयाव नायलायनो दा आंनिखौ लाबोस्लाबनो मोनासै मालाबा नेक्स्ट टाइमाव शपिं खालामनोसै दा बेखौनो नोंसोरजों शेयार खालामबाय दा बेफोरनोसै आंनि शपिंआ दिनै स' थेंक इउ एभ्रिवान एन्ड गुड नाइट